खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 एप्रिल शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा मोजां मोननाय दंब्ला जुलि जानायनि मिजिं दं। खुसिनि सान। बृष राशि। सुथुरा नोंथांनि उन उन खारफानो हागौ। माबा बेसाद हानि खालामनो हागौ। मिथुन राशि। नोंथांनि मावनो लानाय हाबायाव जेंना नुजाथिनो हागौ। माबा बेसाद खहा जागोन। कर्कट राशि। माबा जाहोननि थाखाय जोबोद जार्लायाव गोग्लैनो हागौ। दुखुनि सान। सिंह राशि। नखराव मानिबा मोजां रादाब फैनो हागौ। गोथार सान। कन्या राशि। नोंथाङा जेंनाजों मोगा मोगि जानांना रांनि ऋण लानांनो हागौ। दुखुनि सान। तुला राशि। खस्थ' खालामनायनि थाखाय मोजां फिथाइ मोननो हागौ। आय गोनां सान। वृश्चिक राशि। मानिबा जाहोनाव सोरजोंबा दान्थे बिदान्थे जालायनो हागौ। सांग्राङै थानांगोन। धनु राशि। मोजां हाबा मावनायनि थाखाय नोंथांनि मुङा गोसारनो हागौ। मोजां सान। मकर राशि। गोजौ सोलोंथाइ फारसे दावगानायनि थाखाय सन्मान होजानो हागौ। मोजां सान। कुम्भ राशि। लामा हान्थिनायफोराव गारि मटरजों सौदावनो हागौ। सांग्राङै हान्थिनांगोन। आरो मीन राशि। नोंथांनि देहाया जोबोरैनो खस्थ' मोनखांनो हागौ। देहाखौ जोथोनै लाखिनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां बारलांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।